बे समाव आङो नोंथांमोननि मोनफ्रोम रादाबसिम फिन साबायखर जासिहरफिनबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर'नि माहारियारि आफाद हिसाबै जोङो बर'नि मोनफ्रोम सोरगिदिं थासारिखौ लानानै दिनैसिम खामानि मावबाय दङ आरो उनावबो मावलांबाय थागोन। आरो बे समाव नोंथाङा जि खोथाखौ सोंलांदों बेथ' खोब गोनां मोनसे सोंथि। दा फरायसा आफाद हिसाबै जों गिबियाव जोंनि बे सोलोंथाइखौ लानानै खोब मोनसे हाबाफारि मावदों। दुलाराय बर'सा आफाद हिसाबै दिनै हमथानाय खानांबोदों आरो बे लेखायैनो जोंबो दिनै धेमाजि हालामनि सिङाव दिनै मोनफ्रोम दख'रानि सिङाव जों बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरो लाबाय थागोन। दा नोंथाङा जि सोंबाय दिनै जोंनि ओनसोलनि जि थासारि सोलोंथाइनि जि थासारि बे थासारिया खोब मोजां नङा आरो बेखौनो लानानै जोङो हाबाफारिखौ लाबाय दङ। आरो बेयाव जों खोथाखौ बुङोब्ला जोंनि नङा, बेहाय थांनाय समाव आसाम सरकारा जोंखौ सोलोंथाइनि खेथ्रआव जिबायदि गाज्रि थासारियाव खोलैदों, बुंनो थाङोब्ला जों दिनै सम बायदि लेखा मोनाखै, सम बायदि फोरोंगिरि मोनाखै, सम बायदि जोंनि गाननाय जोमनाय मोनाखै, गोबां परिबेक। आरो दिनै जों दि धेमाजि हालामनि गेजेर जनाय दख'रानि सिङाव जों दिनै थान्दै मेलाव फैदों। दिनै 22थि बोसोरसालि जथुम दिनै थान्दै मेल। आरो बे थान्दै मेलावबो जों बेफोरजों गासैबो खोथाखौ फोरमायलायगोन। दा गेजेर जनानि ओनसोलाव दिनै थासारिया गोबां गाज्रि। माबोरै होनब्ला दिनै बेहाय गोबां दैजों लोमजानाय मोनसे एरिया आरो जा जायगायाव जों दिनै जिरायदों बेबो माने दैजों लोमजानाय मोनसे जायगा। दा बे हिसाबै फरायनाय बायदिसिना जानाय लोंनाय मावनाय दांनाय सोब बिथिंखै गोबां खहा जादों। दा बेखौ लानानै जोङो साननांगौ दङ, बर' फरायसा आफाद होननानै नङा, जों साफ्रोम दिनै बर' माहारिफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन जे फैबाय थानाय समाव जोङो बे ओनसोलखौ बोरै जों खालामगोन। दा खोथाया जाहैबाय मा, दिनै जोंनि दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बा फरायसुला फरायसुलिफोरा दिनै गाज्रि परिबेकआव थांबाय दङ। बेनि मोनसेल' बाथ्रा नङा, बेयो गोबां सोरगिदिं जों नायनांगोन बेखौ। दा बेहाय जों नुदों दिनै जोंनि दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बा दानि फरायसाफोरा गोबां मोजां मोजां खामानियाव जों खोब गोरों मोनसे साखा फारा जों नुयो। नाथाय गोरोंब्लाबो दिनै बेफोर गोरों माने माखासे गियानफोरखौ जोङो गावबागाव जायगायाव दिनै जोङो लानानै जों खामानि मावनो हायाखै आरो बेखौ जों मावहोनो हायाखै। बेखायनो जों दिनै बेखौ नोजोर होनांगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि इयुन जोलैफोरखौ जाय सुबुंफोरा दिनै गावबागाव मोनसे मोनसे गियान दङ, सोलोंथाइ दङ, बे सोलोंथाइखौ दिनै बे मोनसे मोनसे जायगायाव जों होनो हानांगोन। जेरै स्पर्ट्सनि दङ, स्पर्ट्सआव गोबां बाहागो थाबाय, कालसार दं, कालसाराव गोबां बाहागो थाबाय, आबाद मावनाय दङ, आबाद मावनायाव गोबां थाबाय, फरायनाय बायदिसिना हान्था गोबां माने बिथिं दङ। बे बिथिंफोराव दिनै मोनसे मोनसे जायगाखौ जों होनो हायाखै। आसलथे जों आसा खालामदों दिनै बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै 5.1आव जि फैबाय जोंनि बिटिआर बाहेरनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे काउन्सिलनि गेजेरजों जोङो आसा खालामदों जे बेफोर मोनफ्रोम आयदाखौ लानानै जोङो जोंनि इयुन जोलैखौ मोनसे मोनसे जायगायाव जोङो खामानियाव थिसननो हायो नामा बा सोलोंथाइ मोनसे होनो हायो नामा, बेखौ जों मोनसे मिजिंथिनो हादों बा हागोन। आरो बिनि थाखाय बेखौनो जों गले गले बुंदों जाहाथे बै बिटिआर सुक्तिनि जिथु फैफानाय दफा कसारि काउन्सिलनि जिथु बे काउन्सिलाव जों जाहाथे मोजां राफोद माखासे सुबुंफोरखौ जों बेहाय दैदेनगिरि खालामनांगोन। आरो दैदेनगिरि माने लामाजोंनो जोंनि बै जाखांफुनाय जोंनि गथ' इयुन जोलैफोरखौ जों बे मोनसे मोनसे लामाखौ जों हरनांगोन। आरो बे मोनसे मोनसे लामाजों हरनो हायोब्ला जोंनि दानि जाखांफुनाय जिथु इयुन जोलैफोर बेफोरो गाज्रि गाज्रि परिबेकनिफ्राय जों बारग'नो हागोन। दा बेखौनो जोङो फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो दिनै मावनो फैदों। थांनाय समफोराव जिहेतु जोंनि जिहेतु फेलें जानाय जाय सुबुंफ्रा जोंनि फरायसाफ्रा जिहेतु नांगौ बायदि बिथांमोना माबाखौ फिथाइखौ जोङो मोननो हायाखै। दिनै बे खामानि जिहेतु नोंथांमोननि थांखि बायदि खामानि मावबोनायाव माखासे अबहेला जाबोदों सानो नामा नोंथाङा? बे जे आनसलिक पर्याय बायदि हिसाबै जोङो मोजां फिथाइखौ नुनो मोनाखै। दिनै धेमाजि मिडिल जुनाय जाय जायगायाव सानैल' जोङो से डिभिसनाव उथ्रिसारनायखौ जों नुनो मोन्दों, बेनि सायाव मा बुङो? बेयाव गोबां खोथा थायो। थासारियाथ' नोङो मोनसेल' नङा, सोरगिदिं थासारिया जों नायनांगोन। दिनै गार्जेननि प्रब्लेम, जोंनि समाज प्रब्लेम, जोंनि बे मिथिंगायारि प्रब्लेम, बेफोर गोबां दङ। दिनै गेजेर जनाय हिसाबै दिनै मोनसे फरायनो थाखाय मोनसे मोजां परिबेक गैया, जायनि जाहोनाव दिनै सिमेन्ट सापरियाव थांनानै फरायहैनांगौ जायो। बेबो मोनसे प्रब्लेम जोंनाव। आरो बेहाय दिनै रांखावरिनि प्रब्लेम फैयो जोंहा। आरो बिनि थाखायनो दिनै बे ओनसोलनि माखासे सुबुंफोरा दिनै गुबुन गुबुन रायजोफोराव थांनानै खामानि मावनांगौ जायो। बेनि थाखाय दिनै रां खामायनायाव जोंहा गोबां प्रब्लेम। दा बेखायनो जों आसा खालामदों देग्लायथ' थांनाय समाव जों नुबाय मेट्रिक आनजादनि रिजाल्ट, बे रिजाल्टआबो धेमाजि जिल्ला हिसाबै खोब मोजां नङा। बेनि थाखाय गार्जेनाव दायनिगिरि नङा, बेहाय फोरोंगिरिबो थागोन, गार्जेनबो थागोन, जोंनि समाज जिथु सिबियारि धोरोम गुरुजों खोथा थाबाय, जोंनि माखासे आफादफोरनि दैदेनगिरि थाबाय, सोरगिदिं जों नोजोर होनांगोन बेखौ। बेखायनो प्रब्लेमा मोनसेल' नङा, जों सोरगिदिं जानो हायो। बेखायनो फैबाय थानाय समाव जों बेखौ जुदि मोनदोंब्ला थांनाय समाव जोंनि
जिथु रिजाल्ट बे रिजाल्ट गाज्रि जादोंब्ला बेखौ नोजोर होनानै जोंनि फैबाय थानाय समाव माबा मोनसे मिशन लानो हायो मा जोंथ' आफाद हिसाबै मिशन लादों नाथाय बेहाय फोरोंगिरि बा फरायसालिफ्राबो बे मिशन लानांगोन जे फैबाय थानाय समाव जोङो माबोरै मोजां स्टुडेन्ट जों जोनोम होनो हायो बेनि थाखाय जोबथा सोंथि जिहेतु जोंनि ओनसोलाव गोबां दैनि जेंना लोगोसे गरा बुनायनि जेंना बिनि जाहोनाव गोबां जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खस्थ'जों भुगिनानै दङ दिनै बे जाय बिजाथिफ्रा बिनि हाबाफारिफोरखौ नांगौ बायदि मावाखै बिनिसिम माबाफोर बुंनो सानो नामा नै जे ओनसोलनि थाखाय बेथ' दिनै बे मोनसे गिसि खाखानाय बा दैजों जुदि हाब्रांगानाय बेथ' बिराद गिदिर मोनसे जेंना जोंनि थाखाय बेथ' दिनै नैबे दा जों जि जायगायाव जिरायदों बेबो दिनै हाब्रां गायै गायैनो दिनै गोबां जायगाया दिनै मोनसे बिराद मोजां मोनसे गामि दंमोन बेहाय माखासे गामि दंमोन बे गामिया दिनै जोबलांबाय दिनै बिदिनो आरो फैबावनाय समाव बिदिनो थांगोन दा खोथाया जाहैबाय मा जों थांनाय समाव जोंनि बर' रायजोफोरा जोंनि दैदेनगिरिफोर खावलायनाय बायदियै सोरखौबा एमएलए सोरखौबा एमपि सोरखौबा बायदिसिनाफोराव जों देरहा होदों नाथाय देरहा होनायनि उनाव जों बेखौ मोजाङै खबर लानाय बायदि जों नुवाखै आरो दिनै जाय बिजाथिफोर दङ बिजाथिफोराबो जोंनि बे ओनसोलफोरखौ नायफैयाखै जायनि जाहोनाव दिनै बेहाय माखासे खामानि जायाखै दिनै बेखायनो जों फैबाय थानाय समाव बेखौनो आसा खालामगोन मिजिंथिगोन जाहाथे जोंनि बे ओनसोलनि गाज्रि बारहावाखौ गाज्रि बे दै खुरखानाय बायदिसिनाफोरखौ दै लोमनायफोरखौ दिनै मोजाङै होबथानो हानायनि मोनसे माखासे खामानि मावो बेनि थाखाय जों गोख्रों दिनै मोनसे राहा लानांगोन जाहाथे जाय बिजाथिया दिनै मोजाङै मावनो हाथावथाव बा गोख्रों खामानि मावनो हागोन बायदि बिजाथि बेखौ जोङो सायख'नानै होनांगोन थांनाय समाव जोंहा जुनाय समस्ति हिसाबै एमएलए दिनै भुबन बेगु बिथां दंमोन दा जों नुनायाव भुबन बेगु बिथाङा दिनै जों जिबायदि आसा खालामदों बेबायदि खामानि मावनो हायाखै बेनिखायनो जों साननांगोन बेखौ जे फैबाय थानाय समाव जों माबायदि बिजाथिखौ जों दैथायहरगोन बेखौबो जों साननांगौ दङ ओरैनो जों पलिटिक्सनि मुङाव पलिटिक्स खालामबा जानाय नङा जाय जों पलिटिक्सनि मुङाव जों दिनै जोंनि बर'फोरनि माखासे प्रब्लेमा ओनसोलनि प्रब्लेमफ्रा जोबनांगोन दा बेखौ जों नायनांगन दिनै जोङो एमपि हिसाबैबो जोङो दिनै प्रधान बरुवा बिथांखौ जों देरहाहरदों नाथाय प्रधान बरुवा जोंनि बर' ओनसोलफ्राव बेसेबां थांदों दिनै नायदो नोंथांमोना नाय मिडिया हिसाबै नोंथांमोना थाङैबा नुगोन बर' ओनसोलफोराव जुनारनिफ्राय हमनानै गगामुग ओनसोलाव नाय बर' एरियाफ्राव दासिमबो लामाया मोजां जायाखै दिनै मटर साइकेलखौ 10-20 स्पिडखौ जों सालायनो हाया दिनै बिदि लामा थांनाय फैलाया जुदि मोजां नङाब्ला जोंनि बर' ओनसोलखौ जों बोरै डेभेलप खालामनो आरो बेहाय बिजनेस खालामनानै मावनाय बायदिसिना बोरै डेभेलप जानो दा बेखायनो जोङो नोजोर होनांगोन जाहाथे देरहाहोनायनि उनाव जों बिथांमोनखौ जों बोरै खामानि मावनो हायो मा मावहोनो हायो बेखौ नोजोर होनांगोन जोङो दिनै बेखायनो फैबाय थानाय समाव जों हयथ' सिन्था खालामनांगोन जे जाय बिथांखौ जोङो दैथायहरगोन एमएलएआनो जा एमपिआनो जा बा जायखिजायानो जा पावाराव बिथांमोनखौ जों मोजां सिन्था खालामनायनि गेजेरजों जों दैथायहरनांगोन